लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों आरोना इउटुबाव गिनाय मोनलायलायदों आरोना गोसोखौ मायाव नुयो बोरो नायनायफोरखौलाय सिनायलायलाङा माथो सानैसो फैग्रोथों र' सासे नायबाय आरोना हेलौ आया थांफिनबावबायसो हेलौ हेलौ दे फैलायबाय दं उन्दुलाङोब्ला सिमाङाव नों फैया सिरि मोनब्लासो नोंनि सिमां नुयो हुदायाबो माथोलाय आखुसो जालांखो नोंखौ सानफ्लांनायनिसो गलाम जाखो मा रावबो फैलायलायै जाखो फाग्ला बादिसोबो खिलाबाय थानांसिगोन माथो बिदिबा फार्स्ट टाइम लाइभ फैनायावबो माथो सासेबो नायजायालै जारलासो संसारा महरफ्राबो साइस गैया नालायब्रा दानो सोरबा सिख्ला मोजाङा लाइभ फैबा फेसबुक इउटुब गासैयावबो जमा जाफबलायनाय नायगोन फैलालां दिनैनिफ्राय रावबो नायाबा मोजांबो रोंजोबा नालायब्रा बेलेगावसो खारलांलाय लांदोंमोन
फेसबुक इउटुब सरि फेसबुक इन्सटाग्राम वाटसाप गासैयावबो होलाजोबनासो इनभाइट खालामनांसिगोन होमबासो नायसिगोन खोमा सोरबा सोरबा। नोंखौ सानफ्ला नायनिसो गलाम जाखो। लिब्रा लोगोफोर फैलाबायद' दोंनैसो मेथाइ खननोसै ओरैनो अखा हानायावलाय माथो खालामलाबायनो। थांफिनसैलां नायला फैला लाइभआव। वेलकाम। सोर नायदों आंनाथ' नायनोबो रोंलायलाङा नालाय। औ दा जागोन र'। ओंखाम जानो लेंहरदों आरो ना। कमेन्टफोर खालामला बायदो दे। मा खालामो। सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों। लागाव लाजिलाय लांला। एफा गोबाव जाबाय 7 मिनिट जाबाय दासिमबो सासेल' नायदों थोस। जारला जागोन संसारा फैलालां दिनैनिफ्राय दुखु मोनबाय आं। नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। कमेन्टखौलाय अबेयाव नुयो दालाय लाइभ चेट अल क्ल'ज I don't see. ए रावबो कमेन्ट हरखायाखै माथो। देलै कमेन्ट हरलाबायदो एसे गाव सिलाजोबदो होननाय बायदि इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि। वेटिं फर दिस। जब कोई बात बिगड़ जाए जब कोई मुश्किल पड़ जाए तुम देना साथ मेरा ओ हमनवा। ओइ टाटा थांसै आङो थाला दरखार गैलालै। बुजिगासेयाव